मेट्र' फैबाय नै गाखोनोसै नै बिसोर गाखोगोन फेस मास्क पहनना अनिवार्य है उल्लंघन करने पर जुर्माना लगाया जाएगा मेट्र' गाखोदों जोंहा मेट्र' लाइन फैयो अगला स्टेशन द्वारका सेक्टर 14 है Wearing your face mask is mandatory. खारफिनलायबाय मेट्र' गाखोदों मेट्र'आव बबेयाव गंसे हरैनियाबो जोंना खारबाय थांफिनगौ मेट्र' गाखोदों मालाय अनजिमाजों फुलुनिजों दे नाहरदो एबार कृपया ट्रेन के स्टेशनों पर ट्रेन तंबाकू आदि को ना ट्रेनों और स्टेशनों अगला स्टेशन द्वारका सेक्टर 14 है Next station is Dwarka, Sector 14. मोनफैबाय ओंखारनोसै ओंखारनो नागिरबाय मेट्र'निफ्राय ओंखारबाय जा गरम मोनफैबाय दाना नै द्वारका सेक्टर 12 ओंखारफैबाय मेट्र' थांफिनबाय नै बिसोरखौनो दोनबोनांदों नै बिसोर सानैखौनो बोराय गाला जोब्बाय माथो बड'लेण्ड भुबना दिल्लीना अबस्थायानो गैला माला फैयामोन फैनाया जों माबायाव फैथारदों साबैदङ दानिसै साब्रै नङा 15 जन फैदों माबायाव दं गोजौ स्टेसनाव